First of all, to रायजो राजाफोरखौनो माने बुंगोन आरोना एकदम साबायखर बावहरगोन गोसो गोरबोनिफ्राय एसेबां अननायनि थाखाय ओमफ्राय माने बुंनो थांबाथ' बे मोनसे जोंना ड्रिममोन आरो हानिनाबो माने जे मालाबा बिदि माने सिबम प्रडाक्शना एक्चुअली जोंना फिसालानिनो मुङाव जों खालामदोंमोन आरोना थ' बिदि मोनसे फार्स्टआव जों ओरैनो एलबामफोर माने बानायबायमोन बे उनाव लासैनो सानबाय जे मोनसे मुभिबो बानायनांगौ मोजां हायोबा माने थ' बिथाङा एक्चुअली गोसो दंखायोमोन बिदि भुटानिस बे स्ट'रिया माने बिनि गोसोआव दंखायोमोन आरो मालाबा बानायगोन होननानै थ' दिनै बेनो आरो ड्रिमा फुलफिल जानाय बायदि मोनदों ओमफ्राय गोजोननाय मोनदों मोनसे सिनेमाखौ दिहुननायाव फाइनाल खालामनो हादों बेखौथ' बुंनांगोन बिथाङा खस्थ' बिराद हार्ड वर्किं माने बेनिखायनो मा होनो आरो जेसे हागौ बिथाङा जेसेखिनि खस्थ' खालामनो सब खालामदों स' माने दिनै बेनि फ्रुट माने फिथाइखौ दिनै मोनदों रायजो राजाफोरनि मा खालामनो सानो बायद' नोंथाङा रायजो राजाखौथ' बेखौनो होनगोन दिनैसिमथ' बिराद अनदों बिदिनो अनसायबाय थागोन होननानै आरो माने मिजिं थियो ओमफ्राय आरोबाव होनबासो बिथांमोना जुदि बिदि अनसायो जोंनि मुभिखौ बानायदों जिहेतु खस्थ' खालामनानै एसे नायफैदो फिडबेकफोरखौबो होदो आरो गोरोन्थियाथ' जाखायो अब्लाबो फिसा जों होना जे बिराद पारफेक्ट होननानै थ' मोजाङै जुदि फिडबेकफोरखौ मोनोबा आगोलाव मुभिफोर आरो बानायनो जों नाजागोन आरो साबसिनसो साबसिन माने ट्राइ खालामगोन आरो जोङो सानो डेफिनेटलि सानो मानोना दिनैबो जों नुदों गोबाङानो माने मोनथामल' हल थानायखाय माने गोबां मानसियानो नायनो लुगैदों खिन्थु नाथाय फैनो हायाखै क'क्राझाराथ' गोजान जायो ओमफ्राय माने स्क्रिनाव माने दा बेनि थाखायनो प्रजेक्टराव देखायनांगौ जादों खिन्थु आं मोनसे खोथा बेयाव फिल खालामदों माने प्रजेक्टराव जेब्ला स्क्रिनिं जादों थारमाने जों इफि जेब्ला गवायाव माने स्क्रिनिं जादोंमोन बा बेंगलराव स्क्रिनिं जादोंमोन बे क्वालिटिखौ थारमाने दिनै आं गल्ड फिल्माव नुदों खिन्थु ओमफ्राय मैया दाखालि इउनिभार्सेलावबो एसे जों थारमाने क्वालिटिखौ एसे माने माबा नुदों आरो खोमसिया थारमाने मानसिफोरा एसे कमप्लेन खालामगासिनो जे खोमसि खोमसि एक्चुअलि माने मुभियाथ' नाइट शट दङ नंगौ खिन्थु बे माने क्वालिटिखौ बे स्क्रिनाव नुवाखै आरो ना माने एसे प्रब्लेम जादों स' बेनो आरो जुदि मोजां हल थायोबा दिनै बै क्वालिटिखौ जिखौ जों गवायाव स्क्रिनिं खालामनायाव नुना माने नायनो मोन्दों रायजो राजाफोरा बे क्वालिटिखौ माने मोनगौमोन आरो नाथाय दिनै जोंना हल गैया बेनिखायनो पर्दायाव देखायनांगौ जादों थ' इमान मोनसे माने इन्टारनेसनेल लेभेलाव सायख'जानाय मोनसे मुभि बेखौ थारमाने रायजो राजाफ्रा बे मुभिखौ मोनाखै जिखौ जों माने नुदों ओंखायनो हयथ' हमनो हायाखै बारा खिन्थु दिनै आं सानदों जिखिनि माने रायजो राजाफोरा माने गल्ड सिनेमायाव नायदों बिथांमोना गाज्रि मोनाखै बायदि आं सानदों आरो रिभिउफोरखौ मोजां मोनदों सानैबोथ' कालचारेलाव माने इन्ट्रेस्ट दंखायो स' ट्राइ खालामगोन जोंथ' आरो ट्राइ खालामगोनसो बुंनो हागौ बाखिथ' इसोरा बेनि सायाव जि सोलायबोला मानसिखौ हमनोनो हाया नोंसोर मा गामिनि जों सायखंगुरिनि नों बेहाय माब्ला फैया फैनो थ' आं जेला सल'खौहाय आं मिथिनो मोन्दों जेला आंखौहाय एप्रोच खालामदों आं बिराद गोजोननाय मोन्दों जिहेतु उन्दै समावहाय आबै आबौमोनहा गोजां बोथोराव बे अर सायनायाव खोन्थायोमोन आंनो बे गंगारफोरजों माबायदि बर'फ्राहाय रिलेसन दंमोन मा दंमोन ओमफ्राय स' आं भेरि ग्रेटफुल आं देरनानै जे बेखौ एज ए एक्टर आङो माने एज सिनेमा गानो मोन्दों आङो ओमफ्राय जे आं सानाखैमोन जे पाब्लिकआ एफा अनगोन होननानै जोंनि सिजौ मुभिखौ एफा अननाय होगोन होननानै स' आं बिराद गोजोननाय मोन्दों दा थार्ड डेआवनो गासिबो 7 श'स हाउसफुल जादों स' जों बिराद गोजोननाय मोन्दों जोङो माबायदि रलाव लादों आङो सासे बर' सिख्ला ओमफ्रायहाय जोंनि गंगारफ्रा फैनानै जोंखौहाय गावसिनावहाय खामानि मावनो लानानै थाङो स' आंना बेखिनियानो रला नेक्स्टआव माबाफोर आरो माबाफोर दङ नेक्स्ट फिल्म बुंनो थाङोबा दा खोथा जागासिनो दङ स' जोङो नाजागोन आरो बेबायदिनो मोजां खामानि मावनो जोङो